खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय प्रान्जल नार्जारि निउज चेनेलाव मोनसे निउज ओंखारगासिनो दङ नैबे मैयानिफ्राय ओंखारदों बे निउसआ जोंनि बे आसामाव गंब्रै जिल्ला जेरै बजालि जिल्ला तामुलपुर जिल्ला लोगोसे बिश्वनाथ जिल्ला आरो लोगोसे हजाइ जिल्ला बे मोनब्रै जिल्लाखौ बोखावनो थांगासिनो दङ बा बोखावबाय जाखाबायानो दा बेनि सायावनो बिश्वनाथ जिल्ला आसु आफादा बा अल आसाम असमिया स्टुडेन्ट इउनियननिया बिसोरनिया हेमन्त बिश्व शर्मानि मुसुखा सावदों आरो बेबायदिनो तामुलपुर जिल्लाखौ बोखावनायावबो गोबां मानसिफोरा दुखु मोननाय फोरमायहरदों जोंनिसिम दा बेनि सायाव आङो नैबे आदाया बिश्वनाथ जिल्लानि थागिबि बिथाङा गहपुर हालामनि थागिबि बिथाङा बिश्वनाथ जिल्लानिनो दा बिथाङा बिश्वनाथ जिल्लाखौ बुखावनायाव सनितपुर जिल्लायाव थांफिननायाव बेनि सायाव मा बुंनो सानो नैबे आदा बिराजानाव आं एसे सोंनाय जाबाय। गिबियावनो बोसोर गोदाननि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय। बिश्वनाथ जिल्लानि सनितपुर डिस्ट्रिक्टआव सोदेरनाय जोंथ' गोथौ खोथाखौ जों बारा बुजिनोबो हाया नङा होमबा? बे बिश्वनाथ जिल्लाखौ सोनाया बांद्राय गोबाव जायाखैमोन बायदि मोनदों आंबो। बेखौनो होनदां मथा मथि बोसोरसे जाबायमोन। दा जोङो माने नों आंजों जों सावरायनाय बायदिब्ला ओरैनो गभर्नमेन्टनि सायाव जों माखासे नायोब्ला बिथांमोना फैबाय थानाय इलेक्सनाव गिनाय दं। जि जायगाखौ बिथांमोना बुखावदोंमोन बे जायगायाव बिथांमोना फिसा फिसा आरो बे डिस्ट्रिक्टखौ जुदि बोखावनानै दोनोब्ला बै गोदान डिस्ट्रिक्टनि जायफोर गोदानै थिसनजानाय बिथांमोनहा जाहाथे बिजेपि सरकाराव फैगोन ना फैया आरो फिसा फिसा बोफ्लेनाय माने बिथांमोना गिनाय दं। बिथांमोनजों माने बे थाखानाय माखासे एमएलए मिनिस्टारफ्रा बिथांमोनजों माने उन सिगां बेसेबां माने दं बिथांमोना साननानै बिथांमोना माखासे फिसा फिसा बोफ्लेनायखौ बिथांमोना बिनि सायाव जों बुंनांगोन। दिनै जों बुंनांगोन गावसिनि आसामिसफोरनि सात्र हन्थाफ्रा बुंदों जों बेखौ मानिनो हाया। जोंनि बर' आबसुफ्रा बुंदों सरकारनि सायाव साननैसोनि थाखायल' बेखौ मावदों नाथाय उननि समाव बेसेबां बेबायदि बोखावफिनगोन आरो बानायफिनगोननि थाखाय बेसेबां रायजो राजाफ्रा आरो सोमावफिननांगोन जाखानाय आरो माखासे बोखावखानायखौ आरो फिनै बुजाबफिननायनि सायाव जेंनाया माबायदि जेंना फैगोन उननि समाव उननि जेंनाखौ नाया हसिया बेखौ जोंनि माखासे जोंनि बर' स्टुडेन्टफ्रा बुंदों दे बे साननैसोनि थाखायल'। गुबुन फारसेथिं आसु आफादा मुसुखा सावदों हेमन्त बिश्व शर्मानि दा बेनि सायाव मा बुंनो सानगोन? बेथ' आरो माब्ला बिसोरो बिश्वनाथ जिल्लाखौ बुखावनो होआ होननानै खुद्रि सारदों। बुखावनो होआ नङा माने दाजाबदेरनाय। दाजाबनाय आरो दाजाबदेरनायाव जों बेखौनो बुंनो हायो माब्रै दिनै आलादा खामानि मावनो थाखाय बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनिफ्राय तेजपुरसिम फैनो थाखाय सोरबा फरायसायानो जा जिखुनु जाया खामानि मावनो थाखाय गोजान लामा थांस'नो हाया फैस'नो हाया माखासे जेंना थायो। बै समाव माखासे बोखावखानायनि उनाव माखासे डिसि थाबाय माखासे गावबा गाव खामानि मावनो थाखाय माखासे जेंनाया खमायदोंमोन दा दिनैनि समाव जेंनाया आरो फैफिनबाय आरो दा जों बुंनांगोन बे बिजेपि सरकारा गावसिनि साननाय बायदि खामानि मावबाय थानायाव रायजो राजाफोरखौ माने मेन्टेलि ट्रसारखौ माने जेब्लानिफ्राय सरकार सालायदों अब्लानिफ्रायनो बिथांमोना रायजो राजाफोरखौ माने ओरैबायदि माने गस्ला खुनानै माने बुनोल' माने बाखिसै रायजो राजाफोरखौ बेबायदि हास्ति होदों आरो बेखौनो आं फोरमायो आरो लोगोसे नैबे जोंहा मुंदांखा इउटुबार देरास इस्लारि आदा दं बिथाङा दा आं बिथांनाव बिश्वनाथखौ सोंबाय बिथाङा बिश्वनाथ जिल्लानि थागिबि हिसाबै नाथाय बिथाङा तामुलपुर जिल्लानि थागिबि नङा थेवबो बिथाङा जोंनि बिटिआर ओनसोलनि थागिबि दा बिथाङा बे तामुलपुरखौ दाखालि बावैसो दादोंमोन बे तामुलपुर डिस्ट्रिक्टखौ दानानै दा आरो फिन बुखावफिननाय जाबाय बाक्सा डिस्ट्रिक्टआव दा बेनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो? बिनि सायावथ' बुंनो थाङोबा जोंनि गेदेरमाफोरा बुंदों माने साननै सानथामनि थाखायल' बुखावनाय जादों होननानै बिथांमोना बुंनाय जादों नाथाय बे साननै सानथामनि थाखायल' बुखावदों होननाया बेसेबां गोबाव थागोन बेबो जोंनि थाखाय मोनसे साननांगौ बाथ्रा जानानै फैबाय आरो साननैनि जायगायाव 20 बोसोरबो जानानै बाथ्राया जाहैबाय मा जि जायगायाव डिस्ट्रिक्टआ गोदान जायोब्ला बेवहाय डेभेलपमेन्टनि थाखाय मोजां जायो आरो लोगोसे बेवहाय माखासे खामानिफोर मोननायनिबो मोनसे चान्स थायो बेखार मानसिफ्रा बा फरायनाय गोरों गोरा मानसिफ्रा हयथ'बा बेवहाय खामानिफोरबो मोननो हागौ ओमफ्राय फारसेथिं आलादा डिस्ट्रिक्ट जायोब्ला बिनि डिसिफोराबो आलादा जाखायो ओमफ्राय बेवहाय माखासे गोबां खामानि मावनांगौफोराबो गोजान लामा हान्थिनो गयो आरो बिनि थाखाय मोनसे जिल्ला बुखावनायावहाय जोंहा जेबो माने अबजेक्सन गैया नाथाय बे जिल्लाखौ बोजबफिननाय माने मोननैजों मोनसे बानायफिननायावसो जोंहा बेवहाय दुखु मोनथावथाव मोनसे फैदों आरो दा निश्चय प्रमद बर' बिथांनि पेजखौबो नोंथांमोना नुदों जानांगौ
बिथाङाबो खुला खुलि खुसि भाबै बिथाङाबो रायलायनो हायाखै माने बिथांमोनानो बे बुस्थुखौ गावबाय होननानै डिक्लियार होबाय तामुलपुर जिल्ला आलादा जाबाय होननानै ओमफ्राय थाङै थुङै दिनैनि दिनाव जोङो खोनाफिननो मोनबाय जे तामुलपुर जिल्लाया बाक्सा जिल्लाजों थांफिनबाय दा बेवहाय जोंहा मोनसे खुब दुखु मोनथावथाव बाथ्रा जानानै थाबाय आरो माने बेखौ आलादा खालामखानायखौ माने जमा खालामफिननायखौ जोङो आसामजोंथ' कम्पेयार खालामनो हायाना जोंनि बिटिसिआ मोनसे आलादा मोनसे काउन्सिलखा दा बे काउन्सिलनि सिङावनो जोंहा खुंथाय थासे थानानै माने चिफ थासे थानानैबो जुदि बेनिफ्रायबो चिफनियावहाय पावार गैयाब्ला जुदि आसामनि चिफ मिनिस्टारासो जुदि बुंहरोब्ला दाथ' चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार बेफोरो बोस्लायनाय जाखागोन खिन्थु सिगां जेब्ला बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बे दङमोन BTAD मोन बेखौ BTR बानायनाय जाबाय नै बिनिफ्राय जेंनाया जोंनियाव बारायबोसिनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो ओमफ्राय बेजों लोगोसे जोंनियाव चिफ एक्जिकिउटिभ मेम्बारसो जाहैबाय मेम्बार सोदोबखौ बबेयाव बाहायो बेखौथ' बयबो मिन्थिखायो दा बिनि थाखायनो माने आसामनि CMआसो दिनै सामलायनायखौ जोङो नुनो मोन्दों आरो जोंनि काउन्सिलाव थासे थानानैबो दा आंनि गोरबोनिफ्राय आं बेखौनो दुखु मोननाय फोरमायो जे साननै सानथामनि थाखाय बोखावदोंब्ला बोखावदोंसै जोङो बेखौ नेथ'नोसै जुदि बेखौ अरायनि थाखाय बाक्साजोंनो जुदि बोजबफिननानै दोनबायब्ला बियो जोंनि थाखाय मोनसे साननो गोनां आरो एकर्डनि बायदिब्लाबो आरो मोनफ्रोमबो बिथिङाव जोंनि जौगाथाय मोनफ्रोमबो बिथिङावनो बियो साननो गोनां जागोन दा जोङो नेथ'नानै थानांगोन बेखौसो बुंनांगोन आरो बेनि सायाव आं जेबो बुंनो हाला दा बेखौ फैबाय थानाय समाव मिथिगोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' आर्मि